खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे खाग्राबारि स्पर्ट्स एसोसिएशन जथाय बानजायनायाव दिनै 30थि जितु एनुवेल फुटबल टुर्नामेन्ट 2024 बेनि जागायनाय हाबाफारि दिनैनिफ्राय जागायनानै 22 सेप्तेम्बरसिमहालागै बिथांमोना बे जोलुर गेलेनायखौ लादों। सिगांग्रो आं बिथांमोनखौ कंग्रेचुलेसन जासिगोन जे मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै बा बिथांमोननि गोसोखांथियाव जि जोलुर बादायनाय बेखौ बिथांमोना दिनैसिमहालागै 30 बोसोर सामलायबोबाय आरो बिनि थाखाय आं कंग्रेचुलेसन जासिदों आरो ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावदों। दख'रा आफाद आरो स्पर्ट्स एसोसिएशनखौ खोब हेफाजाब मदद होनायनि गेजेरजों बेबायदि मददथि होबोबाय। बेनि थाखाय आं साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों आरो बिनि गेजेरजोंनो बेफोरबायदि खेला दुला आरो कालचारेल इभेन्ट्स बेफोरनि गेजेरजों जोङो जे जोंनि गेदेमा मुंख्लं बिथांमोनखौ अराय गोजोरथि खालामनो बिथांमोननि सानथौ सानस्रिखौ गोख्रोङै लाखिनायनि मोनसे प्रसेसता खालामदों आरो बेयावहाय साफ्रोमबो रायजो राजानि मददथिया दिनैसिमहालागै जों मोनबाय थादों। ओमफ्राय आं साबायखर बावगोन आरो फैबाय थानाय समाव साफ्रोमबो रायजो राजाफोरनि हेफाजाब मददथिखौ मोनलांबाय थागोन आरो मुंख्लं बिथांमोननि जिथु सानथौ सानस्रि आरो बिथांमोननि बाउसोमनाया जाहाथे अरायबो थालांबाय थागोन। खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि स्पर्ट्स एसोसिएशन जिहेतु खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिहेतु मोनसे जारिमिनारि जिहेतु खनसेनो जि 12 बड'लेण्ड सोमावसारनायाव जिहेतु बिथांमोना जिउ बावलांबाय बिथांमोननि जिउ जारिमिनखौ जिहेतु गोजोर लाखिनो थाखाय बा गोसोखांनो थाखाय खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु बे गेलेनाय बादायलायनायखौ होबोबाय थादों आरो होबोयै देग्लाय 30 बोसोर जिहेतु जाबाय 30 बोसोरनि जिहेतु गेलेनाय हाबाफारि बेयो दिनैनिफ्राय 16 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै 22 सेप्तेम्बराव जोबगोन आरो बेयाव गासै मोन 8 गेलेग्रा हानजाया जिहेतु बाहागो लागोन आरो बेखौ जों हास्थायदों जिहेतु बे गेलेनाय बादायलायनाया जाहाथे जोबजासिम मोजाङै मोजां जालाङो बेखौ जोङो आसा फारिदों। जिहेतु बे जोलुर गेलेनाय बादायलायनायाव जोंनि ओनसोलनि खाग्राबारि हालामनि गासै रायजो राजा बिथांमोना जिहेतु गोदोनिफ्रायनो जिहेतु बे हाबाफारियाव मददथि होबाय थादों आरो फैबाय थानाय समावबो अरायसम बिथांमोना जिहेतु जोंखौ मददथि होनानै बे गेलेनाय बादायलायनायखौ जाफुंसार होगोन होननानै जों आसा खालामदों।